लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननो मोनसे आपडेट भिडिअ लाबोदों। नोंसोरो भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंसोरो एसेब्लाबो मिथिखादों जानो हागौ। जोंहा दा बैसागु बोथोर सफैहांदों। दा बैसागु बोथोरनिनो माखासे जोंहा प्रडाक्सनफ्राव मिउजिक भिडिअ दरनगासिनो दङ आरो माखासे रेकर्डिं सोलिगासिनो दङ मिउजिकफ्रा। दा आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांगोन जोंहा मेब्ला सिखारि प्रडाक्सनाव मोनसे मिउजिक भिडिअ फैनो नागिरगासिनो दङ, रेकर्डिं लागासिनो दङ। आं नोंथांमोननो खोन्थागोन बे मेथाइआ मा। आं नोंथांमोननो हेडलाइनखौ खोन्थानानै होनि। बे मेथाइनि मुङानो जाबाय दुलुर दालार। बे मेब्ला सिखारियानो, बे मेब्ला सिखारिनि प्रडाक्सननि अनारानो बे मेथाइखौ खनदों आरो सासे आइजो खनफादों। आं नोंथांमोननो बे क्लिपखौबो होगोन आरो बे मेथाइखौनो कपि बायदि आरो जोंहा नायन बरगयारिया बे मेथाइखौ खनदों। नोंथांमोना नायबानो जाबाय सोरनिया साबसिन जादों आरो बे मेथाइआ ओंखारोब्ला डाबुल ओंखारमारगोन नामा, बेखौ जोङो गोबां मानसिफ्रानो सानगासिनो दङ। नाथाय बिनि जेबो जोङो इनफरमेसन मोनथ'वाखै। दा बे मेथाइआ डाबुल बायदि जानानै दङ, नाथाय मेथाइआ सेमानो, बेनिफ्राय सिंगारा बेलेग बेलेग जानानै दङ। मेब्ला सिखारियाबो बे मेथाइखौनो खनदों दुलुर दालारखौनो, बेनिफ्राय आरो नायन बरगयारियाबो बे मेथाइखौनो खनदों दुलुर दालारखौनो। नोंथांमोना नायबानो जाबाय क्लिपखौ, बिनिफ्राय सोरनिया साबसिन जादों सुरफ्रा नोंथांमोना नायनानै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय, लाइक खालामनो हागोन। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाबावनि जोंहा दाख्लै आनाया ब्रह्मनि मोनसे गोदोनि संखौ माने कपि खालामनानै माने गोदान निउ फ्लक सं होनानै बियो भिडिअ होनानै बियो आपल'ड खालामनायाव गोबां दावराव जाबाय। थिग बेबायदिनो जागोन नामा, दा बिसोरो दुलुर दालारखौबो बेबायदिनो माने डाबुल खननो नागिरदों। दा बेयो मिउजिक भिडिअआ मोननै ओंखारोबा बेफोरबायदिनो दावराव जामारगोन नामा, बेसो जोंनियाव सोंथिया गोबां मानसिनाव जानानै दङ। नोंसोरो खोनासंबानो जाबाय, नायबानो जाबाय। आं नोंसोरनो खोन्थालांनि क्लिपखौ। दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना, दुलुर दालार खाथुमनाय मासे मोजां समायना, आगै नोंनि खानाय फिथरा बेखौनो बुङो नामा कलेज कपा, आगै बेखौनो बुङो नामा कलेज कपा। सिरा सिरा बाता सिरा आदानि लंफेना मा लंफेनो आदा थांफा फैफा सिरा। दुलुर दालार खाथबनाय मासे मोजां समायनाय, दुलुर दालार खाथबनाय मासे मोजां समायनाय, आगै नोंनि खानाय फिथरा बेखौनो होनो नामा कलेज कपा, बेखौनो होनो नामा कलेज कपा, आगै कलेज कपा। सिरा सिरा बाथा सिरा आदानि लंपेन्ना, सिरा सिरा बाथा सिरा आदानि लंपेन्ना, बेखौनो होनो नामा बेल बथामा, बेखौनो होनो नामा बेल बथामा, आदा बेल बथामा।